Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my channel. So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदानै फैनो गोनां मोननैसो अपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै। So लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अपकमिं अफिशियल मिउजिक भिडिअफोरा मा आरो बेखौ जोङो माब्ला आरो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन आरो सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। So बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। So लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अपकमिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअफोरनि गेजेराव गिबि आपडेटखौ होनो सानदों आङो। लोगोफोर बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि एलिशा बर' बिथांनि रोजाबनाय आरो फाव खालामनायाव बिथांनिनो गोदान मोनसे अफिशियल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' लोगोफोर एलिशा बर' बिथांनि बे आपकमिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय गोसो गोसो आरो बे आपकमिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन एलिशा बर' बिथांनिनो अफिशियल इउटुब चेनेलनि आन्दारावहाय लोगोफोर। आरो बे आपकमिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामसियारि बिथाङानो। स' लोगोफोर दायो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं। ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर लीना बसुमतारी बिथांनि फाव खालामनायावबो गोदान मोनसे अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' लोगोफोर लीना बसुमतारी बिथांनि फाव खालामनायाव फैनो गोनां बिथांनि बे आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय बिबारा बारग्लांबाय आरो बे आपकमिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मौसुमि बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन मौसुमि बर' बिथांनिनो अफिशियल इउटुब चेनेलनि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर दायो बे गोदानै फैनो गोनां बिबारा बारग्लांबाय आपकमिं अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआ अलरेडि जोब्बायानो जानांगौ। स' नोंथांमोना नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर थामथि आपडेटखौ होनो सानदों आङो लोगोफोर लीना बसुमतारी बिथांनिनो फाव खालामनायाव आरोबाव बिथांनिनो गोदान मोनसे अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' लोगोफोर लीना बसुमतारी बिथांनि फाव खालामनायाव बिथांनि फैबावनो गोनां बे आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय आय' बैसागु बोथोरनि आरो बे आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों निकिता बर' बिथां आरो बे आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि लिरिक्स एन्ड कम्प'जिशनखौ खालामदों सोमखोर दैमारि बिथां। मिउजिकखौ होदों जिउथि दैमारि बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों मालेन नार्जारि बिथां। स' लोगोफोर दायो बे आपकमिं अफिशियल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं। स' नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।